खुलुमबाय लोगो गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव समबार 7 जुलाइ 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। जों दाबि खालामो दि बे लिरबिदांआव होनाय फोरमायथिया आबुङै सैथो आरो गेबें। गुवारै आरो बांसिन फोरमायथिनि थाखाय अन्नानै सोमोन्दो गोनां आयदानि सासे रोंग'सारजों सुबुरुन ला। गिबियावनो दङ मेष राशि। गोसोआरि आरो बोसोनारि सोलोंथाइजों लोगोसे देहायारि सोलोंथाइखौ ला, अब्लासो गासै जौगानाया जाथावना। गोसोआव लाखि दि मोनसे गोग्गो गोसोआ मोनसे गोग्गो देहायाव थायो। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सान, नाथाय थि सुबुरुनजोंल' रां थिसन। नोंथाङा फोथायनाय सोरबा सासेया नोंथांनो गासैबो सैथोखौ खोन्थाया। गासैबो सैथोथिखौ मिथिनो थाखाय एसे नायबिजिरनायनि गोनांथि दं। नाथाय जुदि नोंथाङा रागायाव आगानसे लायो, अब्ला बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। खामानिनि मोखाङाव नोंथाङा बयनिख्रुइबो बांसिन अननाय आरो मदद मोनगोन। लामायाव सामलायनो रोङै गारि सालायनाय आरो नाङै खैफोद जानायनिफ्राय गोजानाव था। खाफाल गोनां दिग नोंथांनि थाखाय खोला। खाफाल गोनां अनजिमा नोंथांनि थाखाय 9। खाफाल गोनां गाब नोंथांनि थाखाय हाथफ्ला गाब। वृष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै जों गोजोन गोसोजों जेंनाफोरखौ सुस्रांनो नाजागोन। गोबां सानसिम गारि बायनायाव फैनाय रांनि जेंनायाबो दिनै जोबनो हागौ। नाथाय दिनै सम-सम गावनि वालेटखौ नायबाय था, नङाब्ला माबा मोनसे गोमानाय जायगा थानो हागौ। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। केरियारजों सोमोन्दो थानाय मोजां खौरां मोननो हागौ। सानफ्रोमबो फुङाव आखाइ खबजबनानै सान इसोरनि खाथियाव खर' गंग्लाय। थाबथानाय खामानिया आबुं जाफुंगोन। नोंथांनि खाफाल गोनां दिगआ साहा। खाफाल गोनां अनजिमाया 1। खाफाल गोनां गाबआ खमला गाब। मिथुन राशि। सोलो गोनां राङारि बिथांखिफोराव हमजानायनिफ्राय गोजानाव था। रां थिसननायाव जोबोद सांग्रां जा। गोजानाव थाग्रा सासे बाहागिया दिनै नोंथांजों सोमोन्दो लाखिनो हागोन। नोंथाङा नोंथांनि अनसुलि अनगा सम हगारनो गोब्राब मोनगोन। नोंथाङा मावनाय खामानिनि थाखाय गुबुनखौ मुं लानो दाहो। नोंथांनि मावनायफोर आरो सोदोबफोराव गोसो हो, मानोना मावख'आरि अनजिमाफोरा बुजिनो गोब्राब जागोन। जुदि नोंथाङा माबाफोर गोरोन्थि खालामोब्ला, नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे जेंनाफोर जानो हागौ। खाफाल गोनां दिग खोला-सोनाब। खाफाल गोनां अनजिमा 2। खाफाल गोनां गाब गुफुर। कर्क राशि। दिनैनि साना मोजां जागोन। गोजानाव थाबथानाय खामानिया आबुं जागोन। लोगोसे दिनैनि साना गोदान खामानि जागायजेननो थाखाय जोबोद मोजां सान। दिनै फालांगियारि थाखोआ हरखाब बबेनिफ्रायबा रां आर्जिनो हागौ। दिनै नोंथाङा नङा, नोंथाङा बयनोबो सानथांखि लानो हायो। बेनि अनगायैबो, हाबा जानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै साना जोबोद मोजां। जुदि नोंथाङा गावनि जिउ लोगोरिनो आइसक्रिम जाहोयो, अब्ला सोमोन्दोआ गोदैया बांगोन। गौरी गणेशनो प्रसाद हो, गासैबो दुखुफ्रा जोबस्रांलांगोन। खाफाल गोनां दिग सोनाब। खाफाल गोनां अनजिमा 4। खाफाल गोनां गाब ब्राउन गाब। सिंह राशि। गोब्राब रांखान्थियारि थासारिनि जाहोनाव माखासे गोनां खामानिफोरा गेजेराव थाबथानो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों नोंथांनि आन्दोआरि फोरमायथिखौ फोसावनायनि सिगां मोजाङै सान। हायोब्ला बेनिफ्राय गोजानाव था, मानोना बेफोर बेसादफोरा बायजोआव गोसारनायनि गिनांगौ दं। गावनि सोमोन्दोआव मोगथाङारि जानो नाजा। गावनि जिउ राहायारि गोहोखौ बांहोनानै, नोंथाङा नोंथांनि जिउ राहायाव गोदान दरखं बेखेवनो हायो। नोंथाङा नोंथांनि फोथाराव गोबां जाफुंसारनायबो मोननो हागौ। गावनि गासैबो गोहोखौ साबसिन खालामनो नाजा आरो गुबुनफोरनिख्रुइ साबसिन जानो नाजा। बेयो समाजारि आरो धोरोमारि फालिथायनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि खाफाल गोनां दिग साहा। खाफाल गोनां अनजिमा 7। खाफाल गोनां गाब गोथां। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान। दिनै सोरबा खाथिनि सुबुङा नोंथांनि जिउ लोगोरिनि फारसे नोंथांनि साननायफोरखौ
गोसोखौ दोरद होनो हागौ। बेयो साबसिन दि नोंथाङा गुबुननि बिबुंथिखौ नेवसियोब्ला नखरनो बांसिन सम होनानै नखरारि जिउआ खुसि जागोन। खामानिनि खाबुखौ बांहोनो थाखाय दिनै गोबां साननि खाबुफोरबो मोनगोन। दिनैनि साना लाभमेटनि थाखाय मोनसे गोसोखांथाव सान जागोन। न'निफ्राय ओंखारनाय समाव माबा मोनसे गोदै जा। साना मोजां जागोन। खाफाल गोनां दिग सानजा। खाफाल गोनां अनजिमा 3। खाफाल गोनां गाब गोमो। तुला राशि गोसो गुदुं खामानिफोराव बाहागो ला आरो नोंथांखौ रिलेक्स खालामगोन। नोंथाङा गावखौ गोदान गोसो गुदुं थासारियाव मोनगोन जाय नोंथांनो राङारि मुलाम्फा होगोन। नोंथांनि लोगोफोर एबा बाहागिफोरखौ नोंथांनि राङारि खामानि आरो रांखौ सामलायनो दाहो, नङाब्ला नोंथाङा थाबैनो नोंथांनि थि रां बावजानिफ्राय बारलांगोन। जिउनि सैथोथिखौ मोगा-मोगि जानो थाखाय नोंथाङा गावनि अनजालिखौ एसेब्लाबो बावगारनांगोन। खामानिजों सोमोन्दो लाखिनानै बिबानफोरनि बजाया नोंथांनि सायाव बांनो हागौ। गावनि सम आरो गोहोखौ गुबुनखौ हेफाजाब होनायाव बाहाय, नाथाय बै आयदाफोराव थांनायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांजों जेबो सोमोन्दो गैया। नोंथांनि खाफाल गोनां दिग खोला। खाफाल गोनां अनजिमा 1। खाफाल गोनां गाब गोमो। वृश्चिक राशि दिनै नोंथाङा नोंथांनि जिउ राहाजों सोमोन्दो गोनां माखासे मोजां खौरां मोननो हागोन, नाथाय दिनै गोबां खामानिनि थाखाय एसे मेंनाय मोनगोन। नाथाय बेलासियाव गथ'फोरजों सम हगारनाया मेंनायखौ सुग्लायहोनो हागौ। दिनैनि साना बे राशिनि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै गोजाम हाखौ फान्नायनि फिथाइ महरै आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा जागोन। दिनै नोंथांनि सोरबा लोगोजों बाथ्रा दान्थेनाय जानो हागौ। बैसो जानायफोरनि आथिंखौ दांनानै बोर ला। नोंथाङा खामानियाव जाफुंसार जागोन। खाफाल गोनां दिग सानजा। खाफाल गोनां अनजिमा 9। खाफाल गोनां गाब गोजा। धनु राशि बांसिन बाथ्राफोरा नोंथांनि गोसोनि बायदियै थानांगोन। खरसाया बांगोन, नाथाय बे समावनो आयनि बांनाया बेखौ समानथि खालामगोन। सुबुंनि फारसे अननाय जा, गुबैयै जायफोरा नोंथांखौ मोजां मोनो आरो जोथोन लायो। दिनै नोंथाङा ओरैबायदि सासे सुबुंखौ लोगो हमनो हागोन जाय नोंखौ गावनि जिउनिख्रुइ बांसिन मोजां मोनो, नाथाय जायनि थाखाय नेनो नाङा। बायजोआव गाव आरो गोदान खाबु नागिर। अनसुला ग्रहफोरा गोबां जाहोनफोर सोरजिगोन जायनि थाखाय दिनै नोंथाङा खुसि मोनगोन। खाफाल गोनां दिग खोला। खाफाल गोनां अनजिमा 5। खाफाल गोनां गाब गोजा। मकर राशि खाफालआ दिनै नोंथांजों थागोन। जाफुंसारनाया थारैनो जाफुंसारगोन। बे राशिनि फरायसाफोरा दिनै गावसोरनि जिउ राहायाव माखासे मोजां सोलायनाय लाबोगोन। बेनि थाखाय नोंथांनि गोसोआ गोदान सानस्रिफोरा नोंथांखौ मदद होनो हागौ। जुदि नोंथाङा इलेक्ट्रिक बेसादफोर बाहायनो सानदों, अब्ला दिनैनि साना मोनसे मोजां सान। दिनैनि साना लाभमेटनि थाखाय मोनसे मोजां सान। गोनां सुबुंफोरनो जि-जोम दान हो। सुफुंसारनाया नोंथांनि आथिंखौ खुदुमगोन। कुल गोनां दिग खाफाल गोनां दिग सोनाब। लाकी नम्बर 8। लाकी गाब गोथां गाब। कुम्भ राशि रंजानाय आरो देलायनायाव बांद्राय सम बारहोनाङा। नोंथांनि समाजारि जिउखौ एंगारनो नाङा। गावनि गुबुन रुटिननिफ्राय एसे सम दिहुनना गावनि नखरजों मोनसे हाबाफारियाव बाहागो ला। बेयो नोंथांनि नारसिननायखौल' बाङाइ खालामनाय नङा, नाथाय नोंथांनि गोनो गोथोखौबो बोखारगोन। नोंथांनि अनजालुआ मोजां मुडआव गैया, बेनिखायनो जायखिजाया खामानिखौ साननानै खालाम। नोंथांनि गोसोआ खामानिनि जेथोफोराव थाबथागोन, जायनि जाहोनाव नोंथाङा नखर आरो लोगोफोरनि थाखाय सम दिहुननो हानाय नङा। खाफाल गोनां दिग खोला सानजा। खाफाल गोनां अनजिमा 6। खाफाल गोनां गाब गुफुर। मीन राशि दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां सान जागोन। दिनैनि साना बे राशिनि उकिलफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दिनै मोनसे गिदिर केस मोननो हायो। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखायबो मोनसे मोजां सान। नोंथाङा फरायनो लुबैगोन, लोगोसे मोनसे मावथांखि बानायनायाव मोगा-मोगि जानांनाय जेंनाया दिनै सासे लोगोनि हेफाजाबाव सुस्रांजागोन। गावनि जिउ लोगोरिजों धोरोमनि थावनियाव थांनानै जुलियारि सोमोन्दोआव गोदैया बांगोन।
मा दुर्गाखौ फुजि। गासैबो दुखु दाहाफोरखौ बोखारनाय जागोन। खाफाल गोनां दिग खोला। खाफाल गोनां अनजिमा 5। खाफाल गोनां गाब गुफुर। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। अन्नानै फरायनायखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो।